रुपै दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि बोसोरसालिया जथुमा दिनै खुंफुंदों। बे समाव बिटिसिनि स्पिकार बिथां कातिराम बर' बिथाङा नुजाथिफैदों आलासि महरै। आदसा नोंथाङा दिनै आलासि महरै नुजाथिफैनायाव मा फोरमायगोन? गोबाव समनि उनाव आं नैबे रुपहि दख'रानि बेन्दोङाव जि बरमाज्रा ओनसोल, बे बरमाज्रा ओनसोलाव आङो बेवहाय नुजाथिफैदों। आगोल समफोराव आङो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबाय थादोंमोन, बै समावबो आङो रुपहि बे बरमाज्रा ओनसोलाव फैदोंमोन। नाथाय गोबाव सम 5 बोसोरसो आं बेवहाय फैनाय जायाखैमोन। दिनै 5 बोसोरसोनि उनाव आं फैनानै बेवहाय नुफैदों दे आसलमथे रायजो राजाफोरनि जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे जि मोनसे अनसायनाय, बे अनसायनाया जोबोद आगोलनिख्रुइ बियो मोनसे थुलुंगा गोनांसिन आं नुनो मोन्दों। दा बेनिखायनो आं सानदों नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावनो लानाय थांखिफोर बेयो जाफुंसारगोन आरो बेवहाय थारैनो जोंनि जि बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनिफ्रायबो बेवहाय मददआ थागोन। बिथां बुंथिगिरिनाव बिथांनाव मिथिनानै लागोन, बर' मिडियामनि गोबां स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो हायाखै, नाथाय नोंथाङा मा फोरमायगोन? नै बियो जिखिनि फरायसालिफ्रा दाखालि बावै थालांबाय, दा नैबे जिखिनि फरायसालिफोर थालांदों, बे फरायसालि थालांनायखौ आथिखालाव जोंनि जि बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा बेखौ सरकारि खालामनायनि जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिखौ लाखाबाय। आरो बेल' नङा दे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर गोरोबथा जादोंमोन, बे बिटिआर गोरोबथायावनो बेवहाय रोखायै लिरखानाय दोङो दे बिटिआर ओनसोलाव जिखिनि भेन्सार स्कुलफोर दोङो, बे भेन्सार स्कुलफोरखौ सरकारि खालामनाय बे हाबाफारिया जोंहा बेवहाय दंखायो। आरो बे हिसाबैनो थारैनो नैबे भेन्सार स्कुलफोरखौ सरकारि खालामनाय जे हाबाफारिया सरकारनिफ्राय जागोन। सारनाव मोनसे रायजोनि सोंलु सोंनो नागिरदों। गोबां फरायसा फरायसुलिफोरा बिदिनो इउपिएससि आरो एपिएससिनि थाखाय गोबां गोरिब न'खरनि गथ'फ्रा कचिं लानो थांनायखौ जों नुनो मोन्दों, नाथाय बिथांमोना बिटिआर सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै बिथांमोना बेखौ होनाय जागोन। आरो दाख्लै बावैयो जोंहा जि बाजेट 2021 आरो 2022 मायथाइनि जि बाजेट, बे बाजेटआवबो बेखौ थिखांखानाय जादों। थारैनो बे मोनसे अनसुंथाया बेयो जागोन। दिनै रुपै दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान सोलाय सोल' खालामनाय हाबाफारिया जालांबाय। बे गोदान बिबानगिरिफोरखौ मा फोरमायगोन? बेथ' आं बिथांमोनखौ बरायग्रोबाय। आरो थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे निजा संबिजित दंखायो आरो बे संबिजित हिसाबैनो खारनांगोन, थांगोन। आरो थारैनो बिथांमोना नैबे बर' माहारिखौ मोनसे जाफुंसार माहारि हिसाबै दानायाव थारैनो बिथांमोना खामानि मावनो हागोन, आंहा बे मोनसे फोथायनाय दं। बिथां स्पिकार कातिराम बर' सार बिथाङा माखासे सम होनायनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय सार। साबायखर थाबाय नोंथांमोननिसिमबो।